Acha, entertainment family-four. Gak bener lim jangan coy, entertainment ah. Mini ya mau mini biang. Aku mau itu mini sekali dah misal. Ya, mai bari aku aja. Lagai. Mai bari kita aku aja. Mai bari tanah itu dah. Hei, oh sebab mai. Ampai, actually entertainment family-four na. Dini mana se 50K थांनायनि रायलायनो लुबैनानै फैबाय आरोना नोंसोर एसे इन्टारेस्ट गुरुदेव कालीचरण ब्रह्म स्वयं प्रभु नारायण ईश्वर शिव शंभ बलिनाथ जय शिव शंभ बलिनाथ जय बांग्ला गुरु सातेर सात 50 पैसा दक्षिणा जय बांग्ला गुरु स्वयं एवं गुरु सनानि नांगाल रुपानि फाल आइ सिलामना नामे दिपिनासि कुदुनारासि महाकाली खासेवमारि खायगाव पेस मांस हारिया हुनि सुखायजाव सुन्दरी माव महाकाली ओमफ्रायहाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा जे आंखौ एसेबां टाइम खम समनि गेजेरावनो हाजासे सापर्ट खालामनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे समफ्ल' सिंनिफ्राय आंनि गोसो गोरबोखौ जासिहरनाय थाबाय आरोना नोंथांमोना जे एसेबां खम समनि गेजेरावनो एन्टारटेनमेन्ट वार्ल्डखौ सापर्ट खालामनानै दिनैहाय 50K साबस्क्राइबाराव गाखोहोनो हाबाय ना मा होनो आरो थाबैनो बिदिनो 1 लाख साबस्क्राइबार जानायनि जबान खाटा गाखोहोनो हाबावथों ना मा होनो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर एसे मिनि होनोसो नायखादों आं नोंसोरखौ मानो होनबा बिराद मिनिनाय भिडिअ लाबोनो जानो लुबैखादों नालाय मानसिफ्रा ओंखायनो एसे मिनिनाय भिडिअ लानानै फैबाय आरोना आङो हजों खोन्था हरजाजोबनो होननायसो जानोसै बे गुरुदेव कालीचरण ब्रह्म फैसा 33 कोटि देव देविया फैसा लिरगिरि गणेश ठाकुर रा टपिक खुगोन आं लोमजानानै दंलै एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरा जारलाथार गगा मोननानै लोमजागायाखै दाबो माबा मानसिखौनो सावथाल खेनासो नुलाजोब्बाय हजों खोन्था हरजाजोबनो होननायसो जानोसै बे एबार थफि खुबायलां माथाया एबारसो हां हां मोनलायदों बार नांनायजों दहाय गुरु रे फुट फ्राट एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरखौथ' खावसे गोबाङानो लोगो हमबाय आङो दा खावसे गोबां लोगो हमबावनांगौ दङ थांगोन लासैनो लोगो हमहैजोबगोन आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर ना मा होनो नोंसिनि अनसायनाय नोंसिनि मोजां मोननाय नोंसिनि सापर्ट खालामनाय बेबायदिनो नोंसोरखौ हाजासे मिनिहोबाय थानो हाथों नोंसिनिफ्राय सापर्ट मोनबाय थाथों ना मा होनो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर थाइसेया थोना सारेना थाइसेया थाइसेखा सारेनाया सारेनाखा गोदो बिमाया बोरै होनामोनलाय जोंना एल पि स्कुलाव थांनो होननानै फैसा बिबा आइ थाइसेयावलाय थाइनैल' होनबा बोरै होनोमोनलाय थाइसे आंनो थाइसे फैसा दं ओमफ्राय थाइसे होग्रामोन नामा बागदावलायखायोमोनलै जों आयौ खम दिनार जायोमोन बै सानखालि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गगा मोननानै लोमजानाया बारासो जादों नै आंना दाखालि बाक्सायाव थांनानै बार जाबोनाया गारिया सिङाव गरम नालाय होबोबाय दाना बायह्राजों खोरखिजों बार जाबोनाया लागाय मोनायाव आंबो मोनफैलामोन आं थोनो थैनोसै दा मोनायाव खुनुरुखुमसो दावखोबोनो हादों बिमाबो ओरै होननायसो जानोसै बे माबाखानायसो ना बेखौ माबाखानायसो बुजियाखै बे बोरमा फिसालाया गोबोरखि फिसालाया फाथै सिथा दारा जुलाना सिफायजोबगोन आं बिनि आथिं आखाइखौ आं नों सफैदैयाव राखेबजों खोथा होफ्लांबायमोन फस्थायगोन जाबि फस्थायगोन नुवाखै नों मानसिया दाथ' गोग्लैबग्रा माबा बिबा दं फिसा होननायसो जानोसै बे आदसा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर नोंसिनि थाखाय आं मोनसे जोंनि फेमिलिनि मोनसे भिडिअ लानानै फैगासिनो आरोना नेथ'दो होगोन आङो ओमफ्राय एन्टारटेनमेन्टखौथ' मिथिखागौ मा रोङा उन्दैनिफ्राय फाग्ला खाथारमोन आङो
मा रोङै दंबावोलै आङो गासिबो रोंजोबखानायसो ना मोसानायानो होन माबा मोनसे सावगारि आखिनाय होन ना लेखायावनो होन ना बबावबा माबायावनो होन सम्पुर्न स्वयं इबुं गुरुमनि नाम लानानै गासिबो रोंजोबखायो आं भगबानानो आंनो टेलेन्टखौ आलादा दाना हरखादों गासिबो सबबो बलायनाथ ओंखायनो आंजों बलायना दा थाफाबाय थाखायो नोंसिनि थाखाय आङो मोनसे फेमिलिनि भिडिअ लानानै फैनोसै ओमफ्राय आंनि रुमखौबो देखायगोन जोंहानि न'खौबो देखायगोन आरोना आं साथाय बेदानि न'आवसो उन्दुयोलै इन्टारनेट फेमिलिफोर मिथिखायोना एसे इन्टारनेटखौ गलाम मानसि होननानै आरो मा बिलाय दा इन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा हाजासे सापर्ट खालामनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय खनसेबाव नमस्ते लन्दन खालामहरनाय थाबाय बिदिनो सापर्ट खालामलांबाय थादो थैजासिम सापर्ट खालामनांगौ आंनि हाबायावथ' अमा दसथायाबाबो थोखानाय नङा अमा दसथाया थोगोन इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर आंनि हाबायाव अमा 50थाबाबो थोहैगोन बायदि मोनखाबाय आङो थोनाय नङा अमा 10थायाबाबो अमा 50थाबासो थोगोन आंनि हाबायाव खोन्थानांगोन आं दालिखौ माजों रानगोन मिथिगौ सेल'जोंसो रानगोन दालिखौ सेल' दाम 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 सालायग्रा बिसिना आरो लाब्राखौ माजों रानगोन मिथिखाबाय दा इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बेलसाजों हायखांगोन लागायगोन लाब्राखौ बेलसाजोंसो रानगोन खुनु खोथा गैया लागायनो आरो माबायालाय जेसिबिजोंसो रानगोन ओंखामखौ खुनु खोथा गैया थोखानाय नङा नालाय आंनि हाबायाव लागाय ओंखामफोरखौ जेसिबिजों लागायनोसै दालिफोरखौ सेल'जोंसो लागायगोन बेलसाजों लाब्रा होनोसै ना मा होनो इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर माथो बेलाय थोखानाय नङा नङाबा आरो मा बेलाय जालालै सिङाव सोंथेजोब्बायदां आरो नोंसोरथ' आंनि गोसोथोनाय नायनो होनबाय थायो 1 लाख साबस्क्राइबार थांबा देखायना होनोसै खनसे स्रायनो ना मा होनो हिनजाव गोसोथोनाय गैयालै आंना गोदोसो दंमोन फाग्लिया थगायना हाबा जाहैनायखौ नुवाखै फाग्लि फिसाया थगायनानै खिगारलांजादोंसो इन्टारटेनमेन्टआ आंनि मिथिगौ आं बेसेबां मिनि खुसि मिनियाव थायो र' 1 लाख साबस्क्राइबार थांबा देखायना होगोन आं इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर नोंसोर आंनि गोसोथोनाय नायनो लुगैदों होनबाय थायो नालाय गोदो आंनि गोसोथोनाय नामखौ मिथिगौमोन नोंसोर आंनि गोसोथोनाय नामा मुलासिनोमोन मुलासि अहाया फाग्लि नामा मोनामोमोन मिथिखाया होमबा नोंसोर इन्सुरेन्स आरो आङो इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर नोंसिनो साबसिननिफ्राय हामसिन मोजां मोजां भिडिअ लाबोनानै देखायबाय थानो नाजागोन ओमफ्रायहाय मा होनोमोनलाय नोंसोरथ' मिथिखायो आंखौ आंहाबो एसे माने कर्स फरायनाय दं नालाय दाबो कमप्लिट जायाखै 6 मास दंबावो बे जोबबाथाय हमथानो हाला इन्टारटेनमेन्टखौ मायाव थांगोनथाय कर्सल' जोबग्रोथों नंनासो दंगासिनो आं माला जोबबावो बे सैमा खि जानाय कर्सआ आइटिआइ कर्सआनो दाबो जोबनो रोङा आंना एबाराव थांफिननांसिगौलाय नै जागोन गेजेर गेजेर मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन आङो ना मा होनो इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर दा जिखुनु जादोला इन्टारटेनमेन्ट फेमिलिखौ इसिबां सापर्ट खालामनायनि थाखाय बरिया आंनि गोसो गोरबोनिफ्राय खनसे खहाय बासिनि नाम लानानै खनसे स्राय मिनिनोसै होननानै जासिहरनाय थाबाय माने आं गामियावसो दंफैयो आरोना माइबारि गेजेरावसो दंमोन आं नै एसे देखायना होबावबायसै आङो जोंनि गामिनि लकेसनफोर आरोना बियो दा एसे एक्सुवेलि बिदिनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आरोना आंनि इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बेखौनो हांख्रायनानै रायदाव सोंनाय फुरसान खालामनानै जौमोन बुरै राखे बुरैनि साखि साबोर लानानै दोनथ'नाय जासिगोन आरोना इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बाय बाय लाभ इउ अल इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर